खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो फिन बरायबा हरनाय थाबाय थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बिराद इन्टारेस्टिं जागोन ओमफ्राय जोङो माने दिनै मोनसे भिडिअ खालामनो नागिरदों बे भिडिअआनो जाहैबाय माने बहुत इउनिक आरोना दिनैसिम बेबायदि भिडिअ लाफेराखै ओमफ्राय ओरैनोथ' चेलेन्जथ' लायो बहुत चेलेन्ज माने फुड चेलेन्ज माबा चेलेन्ज बेबायदि बहुत चेलेन्ज लायो नाथाय माइ गायनायनि चेलेन्जनि बे भिडिअ माने रावबो लाबोथ'वाखै ओंखायनो आङो दिनैहाय माइ गायनायनि चेलेन्ज माने चेलेन्जिं भिडिअ लाबोनो नागिरदों थ' माने जोंनि रिला बेबायदि जागोन मोनसे एरिया थागोन बयबो सेम एरिया जागोन जोङो पार्टिसिपेन्टआ साबेसे जायो बेखौ मिथिथ'वाखै दासिमबो ओमफ्राय दुब्लिया बेनो जाहैबाय नै जा सान्दुं गोसाथार बे दुब्लिया माने बयबो माने सेम माने मा होनो एरिया राननानै लाग्रोगोन आरोना बे एरियाखौ माने जायनो सोर थाब माने फोजोबनो हाग्रोयो आरो गावनि एरियाखौ ओमफ्राय ओरैनोथ' जितिनायनि माने मा होनो जाय जितियो बिनि बिदि माने प्राइज थायो फार्स्ट प्राइज सेकेन्ड प्राइज बेबायदि नाथाय जोंना बिदि जाय फार्स्ट बे सेकेन्ड बेबायदिनो जेबो गैया नाथाय जाय लास्ट मोनगोन बिनि माबा थागोन आरो जाय लास्ट जाय जेनगोन बिनि थाखाय दङ ओमफ्राय पानिशमेन्टआनो जाहैबाय जाय माने जेनगोन बेखौ हाब्रुआव बुद्रुगोन थ' नायलांबाय थादो नै लोगोफोर जोंना दुब्लिया बेयावनो जोङो जोंनि चेलेन्जखौ खालामगोन नायनोसै सोरनि दम दङ आंथ' सिथिखागोन बायदि जादों आंथ' हाब्रुआव बुद्रु जाया आं हाब्रुआव बुद्रु जाया नै लोगोफोर जोङो आगै आरो बाजै ओमफ्राय जों साथामजों बाउन्डारिखौ गावनि माने एरियाखौ बेबायदिहाय माइजों माने लाइनखौ बोग्रोनानै लाग्रोबाय आरोना जोंना पार्टिसिपेन्ट्सआ गासै 6 जन जागोन ओमफ्राय नायनोसै सोर हायो नोंथांमोना आंनि भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायलांबाय थादो नै जोंनि गायनाया दा स्टार्ट जाबाय जोङो गायलांनोसै थ' नायलांबाय थादो लोगोफोर अननानै आङो जा गिगासिनो बयबो आंनि माने आंनिख्रुइ सिगाङाव ओंखारलांबाय बयबो ओमफ्राय आं हागोन ना हाया आं हायाव बुद्रु जागोन नामा बिदि बिराद साननानै माने गिनाय फैबाय थादों आरो आङो गावनि गायनायखौ गारनानै गुबुननिखौसो नायहरबाय थादों आरोना माने आंनिख्रुइ थाब गायनानै ओंखारलांसिगोन नामा नै लोगोफोर जोंना गायनाया आधा नांबाय जोबहां जाबाय जोंनि कम्पिटिसना जोबहां जाबाय आरोना
बे साथामा बिराद थाब थाब गायनानै ओंखारलांदों आरोना बिराद हाब्रुआव बुद्रु जागोन होननानै गिनानै बिराद थाब थाब गायनानै जोङो हाब्रुआव बुद्रु जाया जोङो गायखागोन थाब थाबनो होननानै बेबायदि ओंखारलांगासिनो आरो ओमफ्राय बे राइट साइडआव थानाय बे आगैया ओमफ्राय एरियाखौ फिसा बानायना लांनानै गायलांबाय थादों आरोना ओंखायनो बियो लास्टआवहाय माने गावनि एरियाखौ कमप्लिट आरो फार्स्टनिफ्राय गायफिननांदों आरो बिनि एरिया बांद्राय फिसा जानायखाय बियो एसेसे माने माबानानै गिदिर खालामनानै गायनो नांदों आरो ओंखायनो बियो लास्टआव थाहैबाय आरो एसे ओमफ्राय नै जोंना उइनारफोरा गायखांसै मालाय आयो र' नोंसोरखौ ओमफ्राय नै जोंना सासेया बियो देरहाबाय आरो बिनो माने उइनार जाबायनो आङो देरहाबाय होननानै आखाइखौ दिखांहरबावलायदों ओमफ्राय बै गोसोम गाननाय बे सासे लोगोआ बियो सेकेन्ड जाबाय आरोना ओमफ्राय दाहाय जोङो दङ साब्रै दङ दाहाय नायनोसै सोर हायो नायलांबाय थादो लोगोफोर ओमफ्राय नै जोंना आगै सनाना मालाय जासिगोन ओमफ्राय बियो आंनिखौ एसेसे गायदेरना होदो आरो बारा नङा ओमफ्राय नै आंसो गायना होबाय नोंनिखौ होननानै आसि देखाय हरलायदों आरो बियो आंसो नोंनिखौ गायफाना होदों होननानै गायखांनायफोरा सिगांथिं थांबाय इथिंहाय बिसोरो माने बिथिं गायबाय थासिगोन आरो बिसोर कम्पिटिसना गैला आरो बिसोर ओंखायनो बिसोर बिथिं थांबाय बिसोर गायनाया जानायखाय नै आंनाबो जाथारबाय लोगोफोर आङो माने जाबा आं जाबाय आरो आंनो जेनदाया आरो आङो लुजार जाहैदाया नायनोसै बे सानैनि गेजेराव सोर लुजार जायो जोंहा बाजैयाना जोंहा गैया नायनोसै सोर लुजारा ओमफ्राय जोंना कम्पिटिसना थाब जोबबाबो जोङो दानो हाब्रुआव माने बुद्रुथ'आ आरोना जोंहा माइ गायखांजोबब्लासो माने बुद्रुगोन आरो थांनाय समाव बेबायदि सानदों आरो ओमफ्राय जोंना आगैया आं जेना होननानै जा थाब थाब गायखादों आरो नै गाखोलायबाय बियो आलि सायावहाय नै हामरबाय ओमफ्राय जोंहा थाबाय बाजैया हाब्रु बुद्रु जासिगोन जोंना बाजैया जोंखौ नायहरदा मिनिबाय थादों आरो अन्थाव बाथावनो बाजै सनाया नै लोगोफोर जोंनि गायनाया आधा जाबाय ओंखायनो जोङो दा दसे रेस्ट लानोसै जाग्रोनोसै नायलांबाय थादो जोङो मा जायो मा लाबोदों जानो थाखाय उफ मेंलाबाय सान्दुं जा सान्दुं मोजांखा नै हाजो सेर ग्रिन समायना ano ibu tuh mana yuk mas yuk so nih rabar bagan dong be rabar bagan no sirena nih sahal langsung Mama dong 사진 자는 Sarde sako saya Ani ini
Ayo. Nih, gakhir sah. Biskut. Bon biskut. Ayo, ang gede kayak nali tak. Berapa lah? Tuyul ni. Tuh kayak gimana dulu. Nah. Ini dong ang nasi. Hai logoफोर जोङो दा जाखांबाय लोंखांबाय गय जाबाय दाहाय आरो गायफैफिननोसै जौ नायलांबाय थादो नोंसोर भिडिअखौ स्किप खालामालासिनो माइखौ बयबो गायनांगौ ना माइ गैयाबाथ' मोनजाखाया गायबासो मोनजागोन जुदि जोङो माइ गाया अब्ला मानसिफोरा बोरै मोनजाना थानो नै जोंनि बागाननि गय बिफांफोरा गिदिर गिदिर जाबाय नोंथांमोननो आरो मालाबा देखायगोन र' आङो जोंनि राबारखौ बोरै हायो बोरै दिहुनो बेफोरखौ देखायगोन बेयो जोंनि बागान बे राबार बागाना जोंहानिनो बेखौ देखायगोन बे राबारखौ मादि हायो नै ओमफ्राय लोगोफोर जोंना माइ गायै गायैनो मोनाबाय न'आव थांनाय सम जाहैबाय दा सानगासिनो आरोना बोरै बुद्रुनो ओमफ्राय जोंना आगैया आंखौसो एटेक खालामबाय थायो आरोना बिराद गाज्रिखा आंथ' लुजार नङामोन आंथ' जेनाखैमोन होमब्लाबो जोंना आगैया आंखौसो बिराद बुद्रुनो बिराद माने सेस्था खालामबाय थादों आरोना आंखौसो बिहा माबा जाबाय थादो आरो आंखौसो फार्स्ट बियो माने हाब्रु फुनग्रोनाय माबा फुनग्रोनाय आंखौसो नै बिराद दुस्थ'खायो ओमफ्राय नायलांबाय थादों नै लोगोफोर सोर सोर हाब्रु बुद्रु जायो मादै मादै बे पानिसमेन्टआलाय गासिनावसो जाहैबाय जाय जेनदों बेनि जादिया जाय माने बयनावबो जाहैबाय आरो पानिसमेन्टआव बयबो हाब्रु गेलेनायसो जाहैबाय ओंखायनो नायलांबाय थादों लोगोफोर सोर सोर हाब्रु बुद्रु जायो आंल' बुद्रु जायो ना सोर सोर बुद्रु जायो आरोना एक्सुवेलि जोंहा बाजैयासो बुद्रु जानांगौमोन बेसो जेनदोंमोन नाथाय गासैबोसो गेलेलांबाय जोङो लोगोफोर आगैया खालि आंखौल' ओंखायनो आंबो सानबा है सलं नोंखौ खोबैनोसैलायनानै आंना नायनो खोबनो मानसिया खारलाङो ओमफ्राय हाबो अबेथिंसो माने अबेथिंबासो नायनो आखायानो माने गैथारदों आंना नायलाय लोगोफोर आं जेनेबाबो आंखौसो मादि खालामजोब्बाय बिसोरो एकदमबारे नायनोसो जाखाबाय बियो आंखौ जेनाखैमोन होनबाबो आंखौसो बिराद बुद्रुखाबाय फार्स्टआवनो ओमफ्राय आङो बुंबाय आरोना माने आंथ' जेनाखै आंखौसो बुद्रुबाय ओंखायनो बाजैखौसो बुद्रुनांगौ बाजैयासो जेनदोंमोन होननानै बाजैखौ हमख्रबनानै हाब्रबबा गोरबोना बुंबाय आङो लागाव इन्टारेस्ट मोनखाबाय दोननो आयु जाखाला आंहाथ' मेंनाया बिराद मेंखाबायमोन आयु हाब्रु बुद्रु जानानै हाब्रुखौनो माने गावनि मोदोमखौनो दिखांनो हाला इदि जाबाय आङो मेंबाय लोगो मा अबस्था खालामना होजोब्बाय आंखौबो आंथ' जेनाखैमोन नाथाय बे आंजों नायनोसो जाबाय मेंबाय बहुद लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै जोंनि बे माइ गायनाय भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय बिदिब्ला लाइक आरो शेयार खालामदो आरो नोंथाङा जुदि आंनि चेनेलावहाय फैनो नागिरदों अब्ला साबस्क्राइब खालामदो जोंनि लोगोफोर दिनैनि भिडिअ बेयावनो एसेनोसै
दादा बाय बाय मेंबाय बख'नो